Hello guys, welcome to back my channel BBC Kadimari. लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय जों रौता टाउनावहाय देलायग्रा मुवा बायदिसिना लायनो थांनो नागिरदों आरोना। नैबे जोंहा आमाइनि फिसाजो आगैदो आंदो जों स्कुटिबो गैया दुखिया अबस्था जों बारा गोजान नङा लामाया ससे थांनांगौ जायो आरोना टमटम बा अट' विंगारजों थांगोन आरोना स' भिडिअखौ नायलांबाय थादो। नै लोगोफोर जोंनि लामाया नैबेनो जों बिथिं थांगोन नै गारि खारगासिनो दङ जोंनिया मेन रड खाथियाव आरोना राजा लामा खाथियाव नैलाय गारि खारनायखौ नुहुरदो बिथिं खारो आरोना तेजपुर टु गुवाहाटी थांनाय लामा ओमफ्राय नै फ्रि अखा हासोदो जि मबाइलखौ खस्थ' भिडिअ लानांगौ जादोंना स' लोगोफोर नायलांबाय था। अखा हादो नै जि अखा हाखादो साथा लानांगौ जादों आरोना उपाय नाथिं बिदिनो थांनांसिगोन जोङो आङो जि बार फैदो नै थाबायगासिनो दङ जोङो लोगोफोर नायबाय था जि बार फैखादो नायजाखाया थाबायगासिनो दङ मोनहैथारसिगोन बारा टाइम गैला नै बिनि स्कुटियाव लोगो मोनबाय गामिनि न' खाथिनि बियोबो रौतायाव थांगोननो आरोना ओमफ्राय जोंबो जोंखौ थांनोबाथ' होननानै लिंफाबाय ओमफ्रायो थांनोसै नै गाखोबाय स' लोगोफोर नायबाय थादो। दा अफिसावनो दा बे स्कुटि सालायग्राया जोंनि क्लास फ्रेन्डमोन आरोना एलपि स्कुल एमइ स्कुल हाई सेकेन्डारिसिम माने जों लोगो मोनबाय आरोना ओमफ्राय बिनिफ्राय लोगो मोनासै बि पास जायासैना जों पास जाना थांबाय ओमफ्राय बिसानि न'आ जोंहानि न' खाथियावनो आरोना बिसानि न'आ नुदो जोंना लोगोनि हेलमेटआ रिप्लेबावसो रिप्ले मिथिबायना डेन्जारसो लोगोफोर आंखौबो अनग्रा दोङो बेस्राया जोंदो थाबायबाय थानाय नुनायखाय थौ थांफानो बाना लिंलायलायबाय जि गाहाम नांबायना जोंहा फैसासो होनो खारबोदो माबा गारियाव थांनाय मोनबा जि फैसासो थांसोदोंमोन। फैनाय जों हाथि बाबु लोगो मोनदो बेयाव नै कैबारबा खुलुमखाबाय आं मिथिबायना लोगोफोर साननाया जाफुंथों होननानै फैनाय समावबो लोगो मोनबावदोसो जोङो। लोगोफोर नै रौतानि राइन' धाबाया नोंसोर मालाबा फैफेरदो जानो हागौ नैबे राइन' धाबाया जोंनि खाथि जायो आरोना आगानसे गाबानो मोनो ओमफ्राय नैबे केसार मिल नैबे न' नुनाया ब्लु कालारनिया बे केसार मिल न' आरोना ओमफ्राय बेजों लोगोसेनो ओमफ्राय बिनि खाथियावनो मुस्लिम गामि दङ आरोना नैबेनो मुस्लिम गामिया ओरैबायदि न'खर दंखायो इसोरो नोंसोर खोनादो जानो हागौ आगोया 2008आव ओरैबायदि दानलाय सुलाय जादोंमोननो आरोना ओमफ्राय बिसोरो मुस्लिमफोरा जोंनि गामिनिखौ बिखुङाव दानबावदोसो दावराव जाबाय आरोना बिनिफ्रायनो ओमफ्रायो बिराद हराव होलायलायनाय जाबाय आरोना बर'दो मुस्लिमदो जों ओरैबायदि गिखाबायना थफ्ला लायै थाबावबायसो माने खाराखै आरोना गामियावनो ओमफ्रायो जमा थानाय आरोना ओमफ्राय नैबे बिसोरनि सक नैबे गुलु सक होननानै बुङो आरो नैबेखौ रौता भालुकमारि होननानै बुङो भालुकमारि आरोना हाटखला होननानैबो बुङो आरोना नैबेखौ।
लोगोफोर नाय नैबे स्कुलाव फरायदोंमोन हाई स्कुलखौबो एमइ स्कुलखौबो बेयावनो फरायदों आरोना जेबि हागजेर होननानै बुङो नैबे स्कुलनि नेमखौ नै बेनो जोंनि स्कुला रौता आनसलिकनि बाथौ मन्दिरा नै बेनो लोगोफोर नै रौता मोनफैबाय नै बेनो रौता टाउना नै बेनो नायलांदो लोगोफोर भिडिअखौ नैबेयाव देलायग्रा मुवा गोबां मोनो नैबेहाय लाजिबावबायसो नैबे दुकाननि आरोना बेयाव गोबां मोननो हायो आरोना मा नांगौ जों बेयाव फैबाय थायोना नैबे दुकाननि मालिक नैबेनो मालिकआ ओमफ्राय मा मुवा देलायग्रा नांगौ बेयावनो मोनजोबो आरोना बेलेगावबो दङ नैबेयावबो ओमफ्राय जों बेयाव मोजां मोनो आरोना लाबाय थानायखाय ने दुकानिफोरा सिनायो आरोना सिनायलायो दादा फेस्लिम बडि लोशन दियासुन 120 नै लोगोफोर आं बडि लोशन फेस्लिं लाबाय नैबेनो आंनिया बडि लोशना बारा दामनि लाया आङो दाम खमनिसो लायो बायनो हायाना ओमफ्राय नै जाबाय बेलेगाव आरो नायहैलायनोसै आरोना लोगोफोर नैबेयाव डिमापुरनि ड्रेस फानो डिमापुरनिफ्राय लाबोयो आरोना ड्रेसफोरखौ मोजां नाङो आं चइस जायो आरोना नोंसोरबा चइस जागोन जाया मिथिया खिन्थु आंबा चइस जायो आरोना खिन्थु आं बारा दामिनि गानग्रा नङा मिथिबायना लोगोफोर एसे दाम खमिनिसो गानो आङो नै आब'आ माने सिनाखि आरोना जोंनियाव बै फैबाय थायोना बेखायनो सिनाखि जाबाय आरोना आब' लिङो जोङो ओमफ्राय आब' लिङिया मा गामि होनदोंमोनलाय गलमा न' गलमा मा जायगा गलमा टाउनावनो गलमा सकआवनो अ मोजां दे होमबा नैबेनो आरोना गस्ला दुकानिया मालदार नङा खोलाबायो आरो माहाय सोंनाय न' स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ माने साबसक्राइब खालामना होनांगौनो मिथिबाय मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होनांगौनो शेयार खालामना होनांगौनो लाइक खालामना होनांगौनो मिथिबाय लोगोफोर नायलांबाय था नै लोगोफोर जिन्स लंपेन्ट नायदो जिन्स कटि नै लारि बाय गुफुरखौ चइस जादों आरोना आं गोसोआव सानना लाखादोंमोन माने गाननो लुगैखादों आरोना जिन्स गुफुर कालारनि नै मोनबायबो बेखौनो लानोसै आरो बारा दामनि गाननो हाया आङो मिथिबाय फैसा गैया आंहा बारा दामनि गाननो एसे दाम खमनि गानगोन आरोना नै बे जिन्स गुफुरखौ लाबाय आङो चइस जाखानाय ना नै बेखौ लाबाय आरो माथो खालामनो लुगैनाय साननायखौ जाफुंहोआबा ना 1000 पुरा लाबाय आरो बे 1000 स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था
नै लोगोफोर नै हिल नायदो हिल नैबे मैना गाननाया आं लादो आरोना नैबे हिलखौ मैनाया माने पसन्द जादों ओमफ्राय गाननाय नायदो आरोना स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ 550 गोदान फैबाय सुनाक्सिनिनो सुनाक्सि स्टाइलनो नैबे हिला सुनाक्सि स्टाइल लायालै होमबाबो आं नै लोगोफोर नैबे हिलखौ लाबाय आङो 500 लाबाय ओमफ्राय नैबे येल्ल' कालारा 350 लाबाय बेखौ न'आव गाननो थाखाय लादो आरोना बिसोर मोननैखौ लाबाय स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ नै मैनाखौ चावमिन जाहोबाय बेखौ आन्था जाहोबाय आरोना मानोना आं मोनजायाना बेखायनो जायाखै आरोना जोंहा आयं थैदो आरोना बिनि थाखाय मानिनांगौ जादों पियास फानलु रं मस्ला मस्लि मोनजाया आरोना बेखायनो जायाखै ओमफ्राय न'आवथ' दालि रुयैसो जाबाय थानांदो मिथिबायना लोगोफोर ओरैबायदि जानोनो बालायलायबायना लोगोफोर दिनैनि शपिं खालामनाया बेखिनियानो आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम शेयार खालामना होदो थाबैनो लोगो मोनहैगोन लोगोफोर टेक केयार बाय बाय